네. खुलुमबाय जतन हामबाय चिनी विशेष खाई चिनी प्रेस टाइम मीडिया नि दाखौ संनो जों तिनी यूड IPFT तै IPFT आं खरकसा IPFT नि AGS सेंट्रल कमिटी तै यूड IPFT नि चेयरमैन हिसाबै जों तिनी चिनी जे यूड IPFT जरा एग्जीक्यूटिव चिनारो तंग राजू वाइस प्रेसिडेंट यूड IPFT मनीलाल देबबर्मा AGS ऑफिशियल सेक्रेटरी चिनी एलविस देबबर्मा तै चिनी मोहन केशियर तै चिनी पोसराय देबबर्मा यूड IPFT नि AGS जों तिनी कैसा जगाओ आसुक लाइखा विशेष कै खुवायो राजू देबबर्मा नि नखंगो चिनी वाइस प्रेसिडेंट नखंगो आरो आसुक लाई कैसा जों सिद्धांत न हालाखा ताबु बर्तमान जेता प्रेजेंटो चिनी IPFT नि जे काजकर्म न जों असंतुष्ट थानाय अनेक दिन रमिनो जों जे ADC इलेक्शन पाइमिनि परे जों रिक्वेस्ट खालायके जेता चिनी पार्टी नि जे सिस्टेम जे काजकर्म रखनो किसा परिवर्तन खालायै जों तिनिबो सामं खालायनायनि बागै जों IPFT सुप्रीमो चिनी सारेनसि देबरमानारो ताई चिनी सार मेबर कुमार जमाती एंथानियो जों प्रपोजल खा रमानि परेवो बरक जेता काजकर्म खालायतिनिबो बरक परिवर्तन खालायनायनि फासिङो थांलिया चिनी जेता डिमांड रखनो बरक आब्रङो माने आसुक बरक गं जायगा फैक्टर रं जायगा ओंखाय जे ताबु बर्तमान जों अरो 2013 नि सिमे जों सामं खालायमानि प्राय सरकार फाइमानि सिगां जों अनेक सामं खालायखा सरकार फायासनि सिगां जों अनेक सामं खालायखा गाबोन बागै जे तिनी अरो त्रिपुरा राज्योआव त्रिपुरायाव थासारायनि आंला खामो चिनी IPFT जदि कामखौ सामं खालायखा आंखाय गमनि बागैनो जों बार बार मुभमेंट खालायनायनि बागै त्रिपुरानि डिमांड नक्तयै बा जेता चिनी पार्टी न बसकांगा उतलां थानानै कांगाय ताम सामं खालायताय महाय जेता काजकर्म रखनो जों पार्टीआव बार बार प्रपोजल माने यागलो बरक आपनो माने साकनांगि हायंगो आबनि बागै जों नुगै ताबुक नुगै दङ जेता 125 एमेंडमेंट बिल आबनो थैबो जों कुनो एकटा माने मुभमेंट खालाया ओंखाय निनि ताबु हाई पावर मडलिटी कमिटी आबो जों ताबुसा पॉइंटआव कुनो आबनि सामं नुगजागिया तिब्रालेन खायताबो सानासे कगलिया गाबनि बागै जों यूड IPFT बो प्रपोजल लखा काय चिनी प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी यूड IPFT नि आंखाय बरगय जों आसुगु सालायया आसुगु सालायमानि यागलो ब जों आसुगु सालायफोरखौ जतन आव ताबले जरा फाकिया जों कागिनो सामं तांलायसिनाय केन्तु बनु खा जरा फाकिया कांकांकाय जेता जों सय सिद्धांत न हारनानि जरा फाकिया जतन उसलै थां ए तिनिकै शेष मुहूर्तेबो जेता तिनर जे सेंट्रल कमिटी जेता यूड IPFT नि दङ ओंखाय जों तिनि सिद्धांत न हालायखा जों रिजाइन लायसिनाय जों ताबुनो सारेनसि नि थानिबो जों बिनि बासाबोनो थाङै जों रिजाइन कपि रिलायखा आबनि परेवो नरक बाय जों तिनि अरो कक सालायनि जरामाखा ओंखाय जों तिनिबो रिजाइन मारमानि कारण एकतानो जेहेतु पार्टी बसकांनि बागै जेता चिनी त्रिपुरा सारनि जेता त्रिपुरालेन जेता जों दाबि खालायफैमानि अबनतयै माने आसुक गाहाम खालायै सामं खालायनायनि मत जों नुहुरलिया आबनि बागैनो जों दिनै रिजाइन मा खालायखा यूड IPFT नि सेंट्रल कमिटी बागै नों तो कैसा बागै नंगा आबनि यागलो फास्टेव जे यूड IPFT नि ताबुकनि नि रिजनेशन लेटर रेमानि यागलो नों जे यागारमान यागलो अब हाय बदल बा बो डिस्ट्रिक्ट फासिंनि सापोर्ट रिजनेशन आमति हाय बो हाय ताबुक से सिचुएशन तो आं आसा खालायो जों तो तिनि सुदु सेंट्रल कमिटी जरा मेन जरा रिजन नाय बा साजगी आगनाय जेता जों ग्रुप जेता साबो दं बस युनो फायदि अबायके जों तिनि मीटिंग खालायके अंक बरक सिमनो फायके थानाय जों अबायके मीटिंग खायके जे एग्जीक्यूटिव बाकी जे डिवीजन यूड IPFT नि डिवीजन दङ IPFT नि डिवीजन दङ जेता 34 टा IPFT डिवीजन नि बा अंकाय सिनि यूड IPFT प्राय 29 टा डिवीजन दङ बरक बाय जों कम्युनिकेशन खालामना दङ अंकाय जों अबनो तिनि
आपनि संनि माध्यमे चिनि मेसेज होबोनो जों आगामी दिनाव कटाल पार्टी जों खालायनाय जों आगामी दिनाव जों कटाल पार्टी खालायनाय शुद्ध टिप्रालेण्ड चबा खालायनायनि बागै ओंका आबनि बागै जोंनि जथेस्थ माने जों आशा खालायो चिनि थानिबो जेता चिनि समर्थन चिनि फाजिं फायनाय आगामी दिनाव बर जों जे जागाव दङ आरो बर फायनाय आबो जों बन थानिबो चिनि बिसास दंता Tuwa grabe tangnai am harokle noni wansung warok tutong bo to greater different hei sani dong जों जे जागाव दङ आरो बर फायनाय आबो जों बन थानिबो चिनि बिसास दंता Tuwa grabe tangnai am harokle noni wansung warok tutong bo to greater different hei sani dong ताबुक सपन चिनि आम तो इवान सुमन करे कारण तांगे हिमालय यो डाइ 50 त्रिपुरा राज्य एमन जे इतिहास खालायका त्रिपुरा राज्यनि जेता काहाम एकटा सिमुं बुजिमुं गोबां मा जेता मुभमेन्ट जागाव यो डाइ 50 अनेक भूमिका अनेक अबदान दं ओंखाय ताबुक जेता महाराजा जेता जे अरो पपुलार रंग तंगनि जेता बो अरो जे जातिनि बागै सामुं खालायनाय एकटा सुजुग मानमाने अम्बो यो डाइ 50 रंग अनेक अबदान दं चिनि सामुं ननुगुने बबतिनि एग्रेसिभ नङै आगोगै फैया आगामी दिनाव तामको जों केवबाय थानाय आबो हायरक ताव सा पइन्ट जों कुनु मतामत प्रकाश खालामनांगा Acha youth IPP the kak nakino personal व्यक्तिगत त रिजाइन दिए अब तो परिष्कार सराय सराय और तो प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी क्री बोलते तो यूथ आईपीएफ ती काकसु गुमिया अब तो ऑफिशियल भाबे गावन बगिनो जों सिमिनो रिजाइन दै थांसिनाय जों बोनो बार रिक्वेस्ट खालायका जनरल सेक्रेटरी ओंका प्रेसिडेंट जों रिक्वेस्ट खालायका इ नि साव केन्तुबा उ काकनानि हेने जखनते जों सिद्धान्त नाव आ समयके बर खाया गावन बगै जों बोनि बिरितबो जों कुनो मंसा पाव साना थांया तामकाय नरक करि खेने जों खामि आबदि कगिया नरक करि खेने जों खामि आबदि कगिया चिनि सामनो आगामी दिनाव बय जोंनो फलो खालायनाय आबो चिनि बिसास दं ता उनरनो चाजागै खरक शासक पार्टी बिसिङ उनरनो इनभाइट रखांके नरक आरो थांना दाबासु निनाबो जेता कक हंकाबो हाय जदि न और तो थानजनि कक दं थानजाबो तो जतन ताबुक थांलायो आकलायो अननो पार्टी बे एलायन्स संगे कक सालायो जोंबो आबनो कुनु दिनाव फना जों नासिगार खालाया थानजा जदि न रिङि दं हंकांकाय जोंबो आरो निनि जयन मुभमेन्ट दं जयन कमिटि थं जे कुनु पार्टी एलायन्स यूनाइटेड नानि आरो बो जोंबो दं आरो जों अकल उसलगला गाराबो जों माने जिकुनु त्रिपुरा सरन हामकानि बागै त्रिपुरा हास्तेव ताबु यो डाइ 50 नि फासिंति न त कटाल बदल सेंसानानि क खरंति सैदं बो बाहायके न मुभमेन्ट नंनि प्रिपरेसन ताबु जों फाइनाय 10 तारिखो जों काइसा मिटिं रिंखा आ 10 तारिखो बुदय जोंनि पार्टीनि जेता नेनि अब एक्जिक्युटिभ कमिटि अफिसियल जेता पार्टी कटाल खालायनायनि बागै पार्टी निनि रेजिस्टार थेके सुरु खालाय जेता नांगमनि इम्पोर्टेन्ट जेता पार्टी कटाल खालामनानि जेता कक सालाय नांगमनाबो जों फाइनाय 10 तारिखो जों सालायनो आबो जों स्थायी आबो अंको खाजियाको हंकांकाय जेता जों कटाल पार्टी खालामनायनि परे चिनि मुभमेन्ट बमटिं नाय आबो त आंनो मिथानि परिष्कार थानाय आं यो डाइ 50 प्लस आईपीएफ तिनिंगे आं सामुं खालायफोरबो तो नरक मतामति आनि सामुंनो सायमानो केन्तुबा जों जदि ताबु कटाल पार्टी खालामनायनि परेबो त्रिपुरा राज्यआव जों नंनो अबनो सानाय टिप्रालेण्ड माय आसा पइन्ट जों सभा खालायनाय जों नुखा जों जेला हाबना नांखाय जेला हाबनाय जों गुलि जाना नांखाय गुलि जानाय जातिनि बागै सामुं तांनायनि बागै जों दिन रात 24 घन्टाया प्राय ताबु 8 बছर रानिं चलि दं जों संग्राम खालामनाय ओंखाय आगामी दिनावथ' तेबो खालायनांनाय जों खालायथानाय आबोहाय जों आपनि संनिबो थानिबो जों अबनो आपनि संनि थानिबो जों मुगरफ्रा खाया 10 तारिख कटाल बुं बर नाइतन पार्टी कटाल कटाल पार्टीनि बुमुता दिनो जों रोदारनो सायमिया ताम खाय डिस्कासन खालायनाय बस कांगो जे समर्थन जारा जोंनो समर्थन रनाय आ दिनो जों ओ 10 दिन बिसिङनो सायमनाय 10 दिन बिसिङो जों जदि न जतनि समर्थन मोटामोटी मानो हंकांका जों उ मास इको नभेम्बर मास नि बिसिङनो जों राज्य सम्मेलन खालाय जों कटाल कमिटिनो घोषणा खालाय पार्टीनि बुंबो जों घोषणा खालायनाय पाइथार ऑप्शन जे रिजिग्नेशन जेनंग रमानी आपने के पार्टी तरफ से कहे प्रेसिडेंट ने ताम मोटामोट मान बुखा बा यारा यासा का जेनंग जे रिजिग्नेशन लेटर माने बा एक्सेप्ट लायका तो हमबाय
resignation to sini saren si debroma tini bini sori hamte ba bo bini rumo bo tongkha gangkai jeng thamani bo nongkhorli ang gangkai jeng aro bini nogono bini nogo sang tangnai rang thani jeng yakor ka peke bo sarno bodi Sama ebar sana boleh kan? jeng just president no chimi rakha tai ke bana chang la ya au copy to mchine ta